गरेस्वर बे जि कलेजनि लांगोनायाव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद गरेस्वर दखरा एबसु आरो गरेस्वर प्राइमारि बर' थुनलाइ आफाद जथायै बिथांमोना सानथामनि हाबाफारिजों जथुम्मा खुंदों। दिनै नैथि सानाव सोलोंथाइखौ लानानै बिथांमोना स्पेसियेल मोनसे डिसकासन लादोंमोन आरो बे डिसकासनाव गरेस्वराव थानाय द'निबो बारा गोबां कलेज आरो जोंनि स्कुलनि जिखिनि माने स्टुडेन्टसफोर दङ बिथांमोनखौ लिंहरनानै सावरायनाय जादों। गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइ आरो क्वालिटि इडुकेसनखौ बोरैहाय जोङो गावनि बिमा रावजों जोङो इमप्रुभ खालामनो हायो आरो बेनि मोनसे प्रमान जोङो मोनबाय जे 2006 सननिफ्राय जोङो गुन गोनां सोलोंथाइनि सायाव खामानि मावगासिनो दङ। बै समनि मेट्रिकनि रिजाल्टआव 60-70 जना फार्स्ट डिभिजन मोनोमोन, दिनै प्राय 3500नि बारा फार्स्ट डिभिजन मोनबाय आरो आसामनि सेबानि टपारावबो बर' मिडियामनिफ्राय जायगा आवग्रिनो हादों। दा बेखायनो जोंनि इन्ट्रेस्टआ जाबाय बर' बिजोंजों फरायनाय फरायसा फरायसुलिया क्वालिटि इडुकेसन मोननांगौ, लोगोसेनो बर' स्टुडेन्ट जायफोरा इंराजि आरो असमिया बिजोङावबो गुबुन गुबुन थासारियाव बिथांमोना फरायनो गोनां जादों, गासैनिबो जिउआ जाहाथे साक्सेसफुलि दाफुंनानै लानायाव बिथांमोना जाफुंसार महर मोनो आरो बिथांमोननि जि जिउनि जि थांखि आब्दुल कालामआ जिखौ बुंदों जे फिसा थांखिया बा फिसा सिमाङा बे मोनसे क्राइम आरो बेखायनो दिनै जोङो फरायसा फरायसुलिफोरखौ मटिभेसन काउन्सिलिं एनकारेजमेन्ट होनांगोन। बाथ्राया जाहैबाय जे दिनै लिबारेलाइजेसन प्राइभेटाइजेसन आरो ग्लबेलाइजेसननि बे टाइमाव दिनैनि जि मोनसे ट्रेन्ड फैदों आरो बे ट्रेन्डआव मबाइल इन्टारनेट बा नोङो गुगोल इन्जिननि गेजेरजों जोङो जायफोरा स्टुडेन्ट बे मेडिकेल इन्जिनियारिंनि एन्ट्रेन्सआनो जा बा नोङो सिभिल सार्भिसनि थाखाय जायफ्रा प्रिपेरेसन खालामदों बिथांमोना बा अनगयिं जायफोर डिग्री आरो पिजि लेभेलाव दङ बिसोरनि थाखाय बियो बिराद फ्रुइटफुल आरो बेजों बिथांमोना नट्स बा बायदिसिना मटिभेशनेल स्पिच आरो क्लासफोर बिथांमोना अनलाइन खालामनो हायो। कभिड सिटुवेसनाव जिखौ हादोंमोन दा बे ट्रेन्डआ सोलिबाय थादों, खिन्थु जायफोरा दिनै क्लास 10आव दङ, 9आव दङ बा 11-12आव दङ बिथांमोननि थाखाय टु साम एक्सटेन्ट मबाइलखौ एसे रेस्ट्रिक्सन खालामनांगोन। मानो होनोब्ला नोङो लेखा टेक्स्ट बुक हार्ड कपि फरायनायनिख्रुइ नोंनि टाइमा जुदि मबाइलाव बांसिन इनभेस्ट जायोब्ला, मबाइलनि टाइमा बारायोब्ला, टेक्स्ट बुकनि टाइमा खमायोब्ला, आनजादाव जिखौ लिरनांगौ क्वालिटि इडुकेसन जिखौ इमप्रुभ खालामनांगौ बियो टु साम एक्सटेन्ट मर चेलेन्जिं जागोन आरो गोबाङानो बेयाव फैमालबो जानो हानाय। दा बेखायनो जों लुबैया सासेबो स्टुडेन्टनि जिउआ जाहाथे आस'खान्दा जाथों, जों बेखौ मालाबाबो हास्थाया। बर' मिडियामजों बिमानि रावजों नेसनेल इडुकेसन पलिसियाव क्वालिटि इडुकेसन लाबोनो हानायनि बा भारत सरकारा माने क्वालिटि इडुकेसनखौ बिमानि रावजों लानायनि थाखाय बा बेस्ट अफ द बेस्ट इडुकेसनखौ जिखौ फिनलेण्डआव बुंदों, भुटानाव जों जेरै मोनसे दा ग्रेजुवेलि मोनसे इमप्रुभिं थासारि नुदों बा बिदिनो रासिया जार्मानिनि बाथ्राफ्रा फैयो। बे देशफोरनि इडुकेसन सिस्टेम आरो भारताव सोलिनाय इडुकेसन सिस्टेमखौ टु साम एक्सटेन्ट इमप्रुभ खालामनानै दिनै फरायसा फरायसुलिखौ साफा साफा बेस्ट अफ द बेस्ट नोगोरारि हिउमेन रिसर्स दानायनि मेकानिजमा सोलिगासिनो दङ। एबसुनिफ्राय बे जि स्पिरिट आरो बे जि स्पिड इडुकेसनखौ लानानै जोङो खुनु कारनाव खुनु लेभेलाव जों थाबथानाय नङा, जों कन्टिनिउवास खालामगोन। गार्जेन स्टुडेन्ट टिचार बर' थुनलाइ आफाद एबसु जों बयबो मोनसे जइन्ट मोनसे सिस्टेमाव खामानि मावदों जाहाथे बर' मिडियामनि स्टुडेन्टफोरखौ बै लेभेलाव लांनो हायो आरो सिंगोल टिचार, जिर' टिचार, टेट एपइन्टमेन्ट होनांगौ बे सरकारनि दायित्व आरो सरकारनि लेभेलाव बेखौ बिथांमोना आबुङै मावफुंनायनि थाखाय खोथा होदों। जों लुबैयो जे बे खामानिफ्रा स्पिड जानांगौ, बे लेट जानाङा, खारन टिचार गैयैनि थाखाय स्टुडेन्टनि एनरलमेन्टआ खमायोब्ला बा एनरलमेन्ट खमायलांनायजों जुदि स्कुला थैयोब्ला बे जोंनि थाखाय बिखा खामथाव आरो बेखायनो सरकारनिसिम काउन्सिल स्टेट बयखौबो आं खावलायदों जे टेट एपइन्टमेन्ट बा टिचार एपइन्टमेन्टआ गोख्रै जानांगौ आरो गोबां टेट माने क्वालिफाइड केन्डिडेटआ साख्रिनि थाखाय एसपायरेन्ट जानानै दङ। गोजोन्थों।